मानो भिडिअ होआखै मा जाखो गोसो गैला नामा बानायनो दा खोन्थानोसै आं गैनाय गैयैखौ केमेराखौ बारा इदि उल्था लाबाङा नालाय आङो सेल्फिजोंसो बांसिन भिडिअ लायोना आङो ओंखायनोथ' रोंबाङा बारा हेल' एभ्रिवान बयखौबो जोंनि गोदान भिडिअआव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनै जोङो गोबाव समनि उनाव नै हौवा हिन्जाव बेरायनो होनना फैदों आरोना ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे सेयार खालामलांनोसै आरोना नायलांदो नोंथांमोना ओमफ्राय बोथोराबो इदि सान्दुंबो गोसाद्राय नङा ओमफ्राय अखा दोमैलुलु आरोना एसे मोजां आरो बोथोरा दिनै ओमफ्राय फैदो दिनै जोङो बेरायनो होननानै बिराद गोबाव जाबायमोन जों जेरावबो ओंखारबोआखैमोन आरोना न'आवनो दंबाय दंमोन भिडिअबो बानायनाय जायाखैमोन दिनैसो बानायदों आरोना होमबा नायलांदो नोंथांमोना जों माबायाव फैदों दा दसे उनाव मिथिगोन हौवाखौबा नुदोंना नुवाखै केमेराखौ माबा उल्थासो लानो होदों आंखौ दिनै साबसिन नुयो होननानै केमेरा क्वालिटिखौ नायलाय र' ओंखारनो हायाखैबा सान्दुंआ इनो दुंना गारगारबाय गोसानो दे आंखौ फट' ला इथिंसो मोजां नुगोन खोमा ना इथिं दे केमेराखौलाय मा पाइला हमो भिडिअ लादों फाइलालायानो हमाखै मोजाङैनो हमदो माबा माला आं गावआनो फट' लानो होबाय दा बाराबा थांफिन गारगोनलां थाबाय थाबाय एखे बोथोर एखे थां नोङो एसे थानांगौ मोजाङै फेसबुकआव होनांगोन आं दे एबाय था मा खेबबाय केमेरामेनालाय ओइनो मानसिफोर फैदों बेखौ नङा फट' मोजां जायगा दङ खेबनो गोनां माबा मोनलांगोन ओमफ्राय दा इयाव थिखांनो हागोन ना फट'खौ दानो माबा आथुर जालाबायबाय दं बेखिनिखौ साफा होनदां ओइनो जागाखिनिखौ थ' मोनाबा फट'खौ मोजां नुनाय नङा लामाखौ जि आराम नुखायोना नों मानसियानोथ' ब्लग बानायनो गोसो दंना गैला केमेराखौ आं गोसोआवनो नुबाय थायो ब्लग बानायनो गोसो दंना गैला नोङो मानसिया दा खोन्थागोन र' दायो नाय दैमा बिफां दालिमोन नामा इयो दालिम नङा नङाथ' इयो बिबारानो गोजा बरियानो नुदोंना बिफांफोरानो एकदम समायना माबाया फुलफोराना बे सब गोदान गोजा बानायदो न'फोरखौ गोदान बानायबाय दं दे सान्दुङा दहाय जों फैबा अखा दोमैलु लामायाव ओमफ्राय दा नै बेसेबा गोसा दुंना होबाय नायखोदावलायनो हालायि ससमाखौलाय मानो खुखो फट' लानोसैब्रा ससमाजों मोजां नुदों दे होमबा लोमजाना जलगब अबस्था गैयै जाजोब्बायहाय लोगोफोर आङो नायख'नोखय मबाइलाव बारा हमनो हायाना देलै फट'खौ ला दुरबलथ' नुखागोन ना इमान दे फट' लानो होयो माबा दल'बो थाया नों फट' लायाखैना लाबाय दङ आं भिडिअ लानाय फाजिनो लाजायोना थ' थांसै दे खानाया माबा जेथो जाजोबो गारि गाखोना इदि बाइकआव गाखोना माबाबाथाय सिउ सिउ बारनांगोन खर' लोबनायखाय आं खानायखौ हेंगारदोंमोन ओमफ्राय जेथोसो जाजोब्बाय माबा जायगाफोरानो इमान मोजां ओमफ्राय आङो दा इनिफ्राय थांथ'नांसिगोन आङो माने माबा माबि जाला जोबनो होननासो फैदों नालाय ओमफ्राय दा मा जाहोयो फैसा फोजोबजोबना होगोन आं इनि होननानैसो फैखादोंमोन आं ओमफ्राय नै इखौ नुनानै हाबफैदो आङो आंनि फेभरेट कालार मा फुलियो मिथियाहाय मा फुल होनो खिन्थु आं बिराद मोजां मोनो इ कालारखौ फुलखौबो मोजां मोनो आं इखौ बिरादनो मोजां नुयो आरो माने गायनो लुगैसोगारो आं इदिखौ न'आ ओंखारबा गायनो हागोन दे न'आ कमप्लिट जाबाथाय न'आ ओंखारबा माबा बानायनांगौ ओइ लामायाव गेट बानायनानै गायना होनांगौ होमबासो स्टाइल नुयो समाय रिल्स बानायबाय थानो हागोन ना आंहा होमबाना देनां गायनांगोन र' माबा माबि जानो लुगैसोगारबायलै थौदो
बबेयाव फट' लानो बेसे फट' लायो आंनि हौवा सासेया नै जेराव मेराव गारि लाखिनानै फट' लागासिनो एकदमबारे मा थाखोल' लायो नोंलाय भिडिअ लानायालाय नों मानसियानोथ' भिडिअ बानायनो गोसो दंना गैला मा जामारखो नों मानसियानोथ' नों बानायनो होबा बानाया आंखो इदि खेबाखैबो होनबा खेबा आंखो इदि होनबाय थानाङा दे नोङो दे खेब ससमा खुना मानसियानोथ' एख' नुवाखै एक्टर बायदि नुदो हेन्डसामखा दे मा जागोन नागिरना मोनाखै नामा नै मा जानो आलु परथाबो दंना गैया इखो जानोबा होमबा आं फैयानोमोन होमबा माखौबाथ' जागोन नोंलाय बिरियानि जानो मस्ला होगोन खोमा इयाव खिनो ओंखारबा खिलांगोन ब्रा इयाव दंखायो बिहर जानोबालाय लामा लामा खिलांबाय देलै मासे गोबाव र'लै जामारगोन होनबा बिरियानिखौनो जानो लुगैदो बिरियानि नोंनि जानायखौ आङो बेसे जानो लुगैदो जाखांना फट' थिखांना लाना फैबावलायो ओमफ्रायथ' आं मबाइलाव नुबायना मैयायो आं बिरियानि जानो लुगैखाबाय दङ खोन्थाहर होनबा बिहरदो दादा मोनफैबाय जोंहा नै जानो लुगैनाया बिरियानि जानो खिनिखौ बिराद आथुर जादों प्लेट उगारनाया आथुर जालायदोंलै माथो दिनैसो मोनजादों जानो लुगैनाय बुस्थुआ मोनफैबाय नालाय बिरियानिफोरा न'आव बानायनाया बिदि टेस्टि जायाना रोङाना बानायनो आङो मोजां जादों बिरियानिया जायाखैनो नायनोसै नों कफि लोंनोबा बिब्रा आंहा हेल्थआ बारा मोजां नङा नालाय जालाबायनो लोंलाबायनो हाया बिरियानिखौल' जानोसै उदैया बया जानो नागिरो आंनिया कफि लोंबा नै लोगोफोर नुनायावथ' जि गोथाव नुखाबाय आङो ओमफ्राय दा जानाय नायनानै जाबासो मिथिसिगोन आरोना माने बांद्राय जानाङामोन ओमफ्राय होनबाबो दा उपाय नाथिं जानांसिगोन जानोनो फैखादो नालाय बांद्राय मस्ला मस्लि होनायखौ जानो होआखैमोन आंखौ मासि मोदोमदो काजु बादामा बेनो काजु बादाम होदों सब काजु बादाम दङ किसमिसा दङ ओमफ्राय चिकेनखौ जि गेदेर गेदेर होदों चिकेनखौ जानांगोना जानाङा आङो जादो मोजां मोनदो दे जादो होननायखाय जानो होननानै फैखादोबा नोङो बेसे बाब्राबदोंमोन न'आव थाङा होननायनि माबाबो दङ आन्दाबो दङ नों दायो आंनो एसे हरबानो जासिगोन दे जाबायना जाग्रोनोबा जागोन दे जाथ'बाय दे आंहाबो जाबाय दे सामब्रामा नै बानलुआ नोंसो जायो आंथ' बानलुबो जाया लेबुखौबो आं जाया सामब्राम मोनसेल' लाबाय आं जानोसै लोगोफोर जादो मासे जादो खोन्था जानानै मासे जादों बानलुआ माइसा बानलु आइसायाल'खायानो बिरियानियावलाय गोथाव जादों मा गोथाव दङलाय खम होनो नांगौ माइसा मोनजागोन नोङो बारा होदो ना खम होदों एसे बारा होदों ओमफ्राय एसे जेनेबा बिदि होखायोना गोथाव जादों बेस्ट मोनो आङो इ रिजर्टनिखौ जोंखौ माबायाव फैदो होनना सानबाय थादोंना माने जोंखौ माबायाव फैदो होनना सानबाय थादोंना लोगोफ्रा आंथ' दहाय खोन्थायासैनो लामायाव माने जोंनाथ' जेनेबा गोसोफोरा मोजां नङाबा बा एकदम इन्टारेस्ट मोनदोबा मोनसेल' जायगा फैनाय दङ मानासनि रिजर्टआव दंफैयो आरोना जोङो दायो अबेमोन आंनि समफोर बे दैखौ एसेनो लोंग्रोनोसै मार मोजां जादों बिरियानिया फिसायैनो
Ya udah nanti ya. Malah reels paneng deh ini. Reels paneng tuh malah. Apa nih cak na? Nah, kedua mas sampai dong man. Vlog banaya ma cak na sang dengar. Vlog banaya sih na. Nah, mas macam siapa sih ma? Oh, vlog paneng kisah dah. Mana banaya sih na? Apa dah? Lama. Apa? Singo apa dong? Chicken dong bang. Ang salah taman chicken sih man. Apa Terus dah? fish man sila ladang. Ang geran kesana kelan. Sila bu. No, bidian kan ini ya. Mana video aku maza ke nan sengga sinyang ke goso gila nama banayno YouTube video banayno goso gila nama na sengga sinyang ke दा खोन्थानोसै आं गैनाय गैयिखौ सम सम मानसिया बानायनो बुस्थु थाया होमबा नोंलाय मालाबा आमुखखौ मावथ'सो होनबाहाय आं दिनै बादोलै गाबोनसो मावगोन आं होनना दोनोसं थिग बिदिनो आंबो माने एसे गोलाव टाइम माने जिरायथ'नोसै होननानै दंमोन आरो ओमफ्राय इ नङा जे आङो मास मोनथाम मास मोनब्रै गाहाम भिडिअ बानायखाय माने बानायथारनाय नंला इ नङा आरोना केमेराखौनो हमखायाखै नालाय आङो ओमफ्राय बियो बुंगासिनो दाख्लैबो इनि बार्थडे जानानै थांखांबाय इयावबो आङो भिडिअ लायासै ओरैनो इसे लाना दोनदों खिन्थु फुल लायाखै आरो ना इखौ होनाय जायोना जाया नायनोसै ब्लग भिडिअखौनो बानायनानै गोसोखांखायाखै नालाय माने बुंगासिनो इयो लामा लामाबो होनबोगासिनो बानायला नामा होननानै ओमफ्राय आथा ससे मोनफैथारनानैसो बानायबाय आरोना आङो इन्ट्र'खौ होबाय ओमफ्राय बानायगोन आङो इउटुबखौथ' गारनो हायाना माबोरै गारनो हानो बेनिखायनो एसे एनै थाइसे थाइनै फैसा आर्निं खालामनानै आङो माव थांना फैखो आथा हासबेन्डनि अननाय आथा आंनि इउटुबनिफ्राय खामायनायजोंनो गवा सवा थांनानै फैबाय दा ओमफ्राय गारनो हायाना नङा होमबा लोगोफोर अलसियाबा फैसा मोनगोन नामा अलसिया नङालै मालाबा समाव मानसिया बानाय थायोना मालाबा सम माने मास मोनथाम गाहाम जालांबाय दिसुन आंनिया बांद्रायथारबाय नामा नोंथांमोनाबो सोरबा सोरबा बिरादनो आब' मा जाखो होनना सोंहरगासिनो आंखौ अनो नालाय सोङो आरोना भिडिअ लाबोथाराबानो थेंक इउ सोंहरनायनि थाखाय ओमफ्राय लाबोगोन आरोना खामानिबो जाबाय दंना न'आवबो खामानिफोरानो जोबाखै न'आव गोजानाबो ओंखाराखै खामानिनि गेजेरजोंबाबो लाबोयोमोन दिसुं लाबोनो बिराद भिडिअ बानायनो उथाब उथाब गोसो थाबाथाय माने जिमान खामानिनि गेजेरजोंबाबो बानायनो गोसो थाबाथाय टाइम दिहुननानै बानायनो हायो आरोना लोगोफोर खिन्थु आङो एसे बादबना दङ नालाय सब बुस्थुफोरानो माने मिस जालांजोब्बाय आरोना जेनेबा मा जादोंमोन जोंहानि न'आव बार्थडे बिनिबो आंनिबो थांबाय जेबो ब्लग बानायनाय जायासै आरोना मोनसे बुस्थु जाबावनो दे मा बुस्थु दहाय होननाया नों बांसिन जा आं एसेल' जागोन थांनिसै जोंहा